संदोंथाय जि गोथाव मोदोमदों दालिजों आलुजोंसो बेदर मोनामलायदों मा होनाय मा होआ बेनो बेदर मोनामलायदों नै सयाबिन एवगोन बेखौ बाय होगोन ओमफ्राय रुटिसो जागोन रुटि नानानै दोनलायबाय जोंहा गेन्द्राया आं नायाखै गेन्द्रासो नादों दै होबाय फिसाजोआ जानो हाबफैबायबो नै फिसाजोआबो ओइ उन्दुनोसो सिजायबाय नोंहा खर' फुलायथारबाय नै बे संदों मिथिं आइदै नांगोन मा जागोन ना जायानो आं ओंखाम नांगौ नै ओंखाम लाबो बाबा आलु जागोन गायो आलुबो गायो नामा सोरबा दै मोनो दै लोंनोसैलायनो र' आं दै बानायनो होनबा दे नों रोंनोबा नों बावनो थाथ' दे आं दै लायनो र' मामा फै खोनाया गथ' गाबोहाय मोजां खिथिना होयो ओंखारनानै माबा खालामनांगौ खियानो माने आं नै नाखांबाय गेन्द्रायानो नासिगोन एबार बानायखौथ' माबाफोर थानांगौ बयबास खालामनांगौ मुलि जा खिफिनाय नों खिफिदों बागदावनानै खिफिलायदों खोमा बियो नालाय र' नोंखौ हनै मावदिजा हनै दे आंनि मुङा होनलाय खुलुमबाय आंनि मुङा मनालि ओरै नोंना गन्थङाव मा गानदों आइ दिनाया गन्थङाव हनै नै गन्थङाव मालाय नाफाफोर गानदों आब्राया दालि आलु सयाबिन रुटिजों जानोसै रुटियाबो गुदुं गेन्द्राया सावगासिनो जोंहा बेरायनो फैदों बेलासिनि र' आं जोंहा बेरायफैदों आरोना लोगोफोर नै बिफा फिसासो सानैजों फैदोंमोन ओमफ्राय आंहा ओरैनो फैफालाबायबाय आरोना ओमफ्राय नै लोगोफोर सेन्देलबो गानबोआखै मिथिबायना नै ओरैनो फैफालाबायदोंसो आङो नै मेख्लाजोंनो फैलाबायदों बिफा फिसाजोजोंसो बेरायनानै ओंखारबोदोंमोन बिसोरो ओमफ्राय आंहाबो फैफानांबाय ओमफ्राय दायो खांख्राइ नुदों बै दखानाव मोनसे खांख्राइ ओमफ्राय लायदों आरोना दखानाव जों थालांदों मामिजों आंजों फुलरि खावदोंमोन खोमालै नों मा होनदों फुलरि लायथां खिन्थु मादोबा खांख्राइखौ मोनबोबायनो होननानै आं जानो लुबैनायखौनो मोनबोबाय होनथारदों मा खांख्राइ मोनबोदों मा ना मोनबोदों दायो नायनोसै र' बुंबाय थायो नालाय दाउ ना लकेल फिसासो जानो लुगैदोंमोनहाय होननानै बुंबाय थायो नालाय बिथिं बांद्राय मोनलाबाय आरो ना लकेल फिसाखौनो ओमफ्राय दिनैबा मा मोनखोथाय खांख्राइसो होनदोंमोन गावहा खांख्राइखौबो आङो बियोमोन जानो ओमफ्राय खिन्थु मा मोन्दों खांख्राइ मोनदों जानांगौ ओमफ्राय नाबो मोन्दों नामा मिथिया खांख्राइखौथ' गावनो सोंहरखादोंमोन आंनि सिगाङाव ओमफ्राय दा मा मोनबोदेरदोंथाय मिथिया दा माबा मेथाइ लायनो थांफिनलायबाय मेथाइ जानो जा मा मोजां दं दखान गारियाव नै दखानावसो नायलांबाय हाय लोगोफोर होन दे हेलौ माबोरै दं बेनो मानसियाबो ओरैबायदि जायो रिंरिंखा आरोना नै लोगोफोर खानायफोराबो नायजाखाया मा मोनबोखो फुलरि मा फुलरि माबा पियाजि ना माबा होननाया पक'रि पक'रा आं थांफेरनोबो मोनाखै बे मा लामाथाय बिथिं मा जाग्रा नुनायखाय बिफाजों थांबावसै नालाय फिसाजोआबो
नै आंना फेभरेटआ लोगोफोर मैथाजों खांख्राइजों होनबाय थादोंमोन नालाय आङो नै बेखौनो आंलाय सानदों ना मोनदेरदोंसो सानलायदों मैथाखौनो मैथासो मोनदेरदों नै मैथाजों खांख्राइजों बिराद गोथाव मोनो नालाय आङो गेन्द्रा बेखौनो जालायलायथारो नोंनि फेभरेटखौनो मोनबाय होननानै मैथाजों खांख्राइजों गाबोन माला सोरांनो मोनलाय नों जानो लुबैनाया खांख्राइखौ फ्रिजआव दोनबाय नै बेनोमोन आरोना र' खेवनो हाला लोगोफोर गोथाङैनो दङ खेवदोंमोन आं आखाइयाव मानबायजोबो आरोना ओमफ्राय देखायलांगाबाय देखायनोसै लोगोफोर सोंबा आया आगरा गिदिरथारबाय आंना मानो नै दा बेखौ संसै बेसेबां दं नायलाय सबाय बिमा संसै सयाबिन ओमफ्राय आलुआलाय बाथोन मामि